खिनो थाखाय इमान साफा खिखौनो इमान लेथ्रा बुस्थुखौनो दोननो थाखाय इमान साफा टाइल्स बहायलायनानै दोननो गोनां जायो होनदोंना फाय जिबु नायनोबा फाय प्लेन जाब्रबलायबायानो नै मुसलपुराव थांनो होननानै ओंखारबोलायबाय मायबा जानो होननानै दा टाइमा अलमस्ट जाहैबाय जोंनिया 8:30 जानोसै सारा जायामोन अर्डार खालामसिना लानानै सेन्डविच मोनसे जानानै ओमफ्राय कल कफि लोंनानै बेलदायखाबाय बे दखना दखान होल' फैबाय थादों कमेन्टआव इसा माने न'आव थाला बरमायाव थाहैबाय इसा बेखौ एवनाबो होयोमोन जों जायोमोन हा ओइ नो आंगा Good morning, Aba. Good morning. Good morning. Cia. Kandu mana kandu akhi. Ekdom sikat vlog start खालामदां माने vlog मोनसे बानायनांगोन ना दिनै Welcome back to the channel with another vlog video लोगोफोर दिनै एकदम मोखां सुयैनो जागायबाय भिडिअखौ मानो होनोबा आङो मैया मिस्ट्रिफोर फैदोंमोन मैया मिस्ट्रिफोरा एसे खामानि मावलांदों नै लेट्रिनखौ मावलांदो आरो एसे नै बाथरुम जागोन बेयो खिग्रा बेबो खिग्रा बेयाव इंलिश बेयाव देसि बिदि बानायगोन बेनिफ्राय टेंकि सिङावनो बानायगोन होन्दोंमोन नालाय आङो बिदि जाबाय आरो ना बेनिफ्राय आरो सात बानायबावगोन सात बानायनानै आरो सात बानायनानै टेंकि बानायगोन मोजां जागोन ना जाया मोजां जागोन बायदि मोनदों आङो खिनानै मोजां मोनगोन ओमफ्राय गिदि आरो माने सुगासिनो दै होबाय नों गिदि दै द' ओइ उनखिजाबो द' हामदो दे ओमफ्राय दिनैबो फैगोन मिस्ट्रिफोरा दिनैबो फैगोनबालाय माबा हांसिगोन आरो मावथोसै थाब मावथोसै माने बैसागोआ मोनफैबायानो बेनिखायनो साननैल' मोनसिगोन बैसागोआ सफैथारबाय नालाय साननैल' मोनसिगोन खामानि मावनो बेनिखायनो एकदम फैथार होननानै साननैखौ मावथार होननानै आङो होनदों बेनिखायनो बिसोरबो फैगोन माने अखायाथ' माबायदि जागोन दिनै बोथोरा हानाय नङा बायदि मोनदां मैयाबो इफोरबायदिनोमोन फुङाव बेनिफ्राय हायासै दस' मैयाबो नायनोसै मा जायो ना मावाबाथ' थांफिननांसिगोन माबायाबो माने अखा हाबाथ' मिस्ट्रिफोराबो थांफिनखानांगौ उपायथ' गैया बेनिफ्राय आं आरो मोनसे बुस्थु भाबिदोंमोन मा भाबिदोंमोन मिथिगोन ना नै बुस्थुखौ नैयाव मोनसे फाउन्डेसन दंखायोमोन ना आरो ओजोंहा बारायगोन होनखादोंमोन ना आङो बेखौ माने आङो स्टार्ट खालामनोसै ना मा होनो कमेन्ट खालाम स्टार्ट खालामसै ना खालामना बेखौ बेनिफ्राय बेखौ स्टार्ट खालामनोसै ना मा होनो कमेन्ट खालामना हो नोंथांमोननि मथेसो बानायगोन आङो बेखौ आरो नैयालागै लाबोगोन आङो बेखौ बेसिमल' लाबोआ बेखौ बैसिम लाबोगोन माने लेट्रिन बाथरुमजों एकदम एटाच खालामना होगोन बेखौ आरो बारायबावनानै बेखौ ओरैहाय बाराय जासिगोन आरो ना मा होनो नोंथांमोना कमेन्ट खालामना हो आङो बानायना होनोसै माने नोंथांमोना जि होनो बेखौनो बानायगोन आं दे कालुआ मा आंखौ नुबानो मा जांख्रि नोङो इखौ मा जांख्रि आरो इयो कालुआ लेनजायखौ मार जांख्रि बेनिफ्राय नै गलाब बिबार बारदो जोंहा साफानो गलाब बिबारा नायनो मोजां खाबोला सुहाबो आया पान्दा बायलायबाय टफिबावदो नै गोमोना इयो नै गोमो इयो टफिबावदो इखौ साफाथार नुगोन आइदि मा फुलाब नागिरदों इयो टफि खानायमोन ओमफ्राय नै एसे टफिबावदो नैबो टफिदो बारखानाय ओमफ्राय इनिखौ बोरमाया जालांजोब्बाय नै इनिखौ बोरमा माखाया सेस स्लिम खालामजोब्बाय गेटखौ खुलि जाबाय थादोंना मैया मिस्ट्रिफोरा बाहेरावसो दं नालाय माबाफोरा मा होनो इखौ बालास ओमफ्राय अन्थाइ बेनिफ्राय आरो इथा बाहेरावसो दोननो गोनां जादों नालाय बाहेरनिफ्राय लाबोनायावनो माबाखौ खुलिनो गोनां जादों बिसोर खुलिबाय थादों बे बोरमाया फदनो हाबनानै जायो आरो ओमफ्राय नै आबा सिखारबाय एन्जरा बेनि मैया लाबोदोंमोन एन्जरखौ मैया उदैखौ बोरैबा मोन्दों होननानै एन्जरखौ लाना फैदो जोंहा हस्टेलनिफ्रायनो हस्टेलाव थाग्रा गथ'आनो ब्रास लाना फैबा हाथायाव नांगौ स्किनावबो माबा माबि जाजोबदो बेखौनो
ट्रिटमेन्ट खालामनो होननानै लाना फैदोंमोन बे गेस्ट्रिक जाखांदोंमोन खोमा मिथाइ माखा जानाया मैया उदैखौ बोरैबामोन मेट्रिक पास जानायनि माबा होदोंमोन खोमा पार्टि होदोंमोन खोमा बेयावनो जाबाय खोमा मिथाइफोर जानानै उदैया बोरैबा मोननाय बायदि मोनदां मैया लाना फैनाय जानायसै बेनिफ्राय गाबोन खेबसे क्लास जागोन गाबोननिफ्राय बन्द होखागोन माबानि बैसागोनि बन्द होखागोन थ' नायनोसै गाबोन एंगार हरगोन ना हरा नायनोसै दायो दोनगोन सानसेखौनो दोनैबावलायगोन आरो खैदिन बारा होआ इसोरनो मेगना बोरै मावदों मेगना मावदों नै है बहा थांनायदो सेखा गोलाव लानानै बहा थांनायदो गथ'निया मोदोमाव एकदम बोरैबा माननाय बायदि जाजोबदो इखो थुखैनो थाखाय निम बिलाइ लायनो थांनायदो निम आब'लांनो औ आब'लानि निमखौ थ' ओइ नैयाव निम फांसे दङ इनिखौनो लायनो नागिरदों टिसान नांगा ए नोङो टिकुदो लोगो जायाखै इदो थुखैनांगोन इखो दै फुदुंनानै नो आंखाला इसा माने न'आव थाला मा होनो बरमायाव थायो बे इसा साख्रि मावो इसाना गेदेरफोरा थाव नारेंखल थावाबो सोनानै फाननो सोगोन दे रुनि आङो बेखौ रुनानै गथ'खौ थुखैनांगोन जेब्लायबो मास मोनसेसो थुखैबानो हामगोन खोमा ना हामगोन जों इदिनो हामनाय सिगाङो जोंनाबोथ' जायोमोन ना उन्दैयाव ओमफ्राय बिमाया इखौ एवनाबो होयोमोन जों जायोमोन जानानै गथ' जाया ओमफ्राय आरो जोङो दुगैयोमोन इदिनो बनजा मेरे साबरे साबले ट्रेन बानायहांदो बेयाव स्कुल गैया टिचार नोंहा नोंनिया रबिबाराव स्कुल थायो दस' मानो थाया थायो नोंसोरनिया ए थाङा इयो साला हा ओइ नों आंगा माबायदि सौग्रुदो जा मालाय मानसिया एसे लाजिना नैदे एब्रेनाय आलु दारि मा मोनबाय थायो थारमाने नोंसोरो मा मोनबाय थायो ओइ बोस्रोदबाय इखो बोस्रोदा कुकाराव होगोन आरो सोरहाबाफोर जुदि माननाय इफोरबायदिनो जादोंबा सोरनियावबा गोदोरनियावबो हामो दे इयो निमा बिराद मोजां बुस्थु इयाबो जादोंमोन खर' बायदि बेयाबो हामदो निमदोनो जिमान मुलि जादोंमोन बिजि लादोंमोन हामाखैमोन ना निमासो फाहामनाय बायदि जादों दुगैबाय थाबानो हामो इदो खिन्थु दुगैबा मानो दे इदो एसे खिन्थु हामखायो आरो गोखा नाय माला एकदम गोखाया हाबजोबो आरो नैनियावबो जादों ना नै जादोलै नैफोरबायदि जादों नै माने अबेखि दंबो बुजाया नैफोरबायदि जादों एकदम मोदोम गंसे जाजोबनाय बायदि जादों नै जादों ए दुगैबानो हामगोन इदो दुगैबाय थाबानो इयो आरो मोनसे बुस्थुआव जायो डायबेटिसाव नोंथांमोना इखो रुनानै आथिंजों सोमना लाबाय थानांगौ खुगाखौ गोखा मोनलायनाय गासोमना लाबाय थानांगौ खुगाखौ गोखा मोनलायलाङो बेखौ गाना लाबाय थाबा बेफोरबायदि मोनबासो नोङो हामगोन डायबेटिसा नोंनिया हामा देनाय हामजोबा डायबेटिसखौ फाहामजोबनो हाया कन्ट्रल जाना थागोन आरो अलराइट गाइस माने मिस्ट्रिफोर सफैबायानो आंनिया खामानि मावनो थाखाय बेनिफ्राय जों दा ब्रेकफास्ट जानो नागिरदों दाउदै बेनिफ्राय साल' बेनो आरो जोंना ब्रेकफास्टआ दिनै मोनगोन आंदो नै बारा सथा बथा खोनथिना होयोना आङो नोंसोरनो होयोना बेदरनिफ्राय मानिफ्राय दल' जना थानांगोन ना अला ओइ मिस्ट्रिफोरा ओमफ्राय जोंहाबो दं आंनिया माने बुरजा फैयो 6 जन गाहाम फैखायो आरो ना ओंखायनो थाब जायो खामानिया ओइनो गाजला आजल दे साया गुसु जाजोब्बायनो साया गुसु जाजोब्बाय हा गारिखौ दिंगोन र' इजा फावसिना दोनगोन जोंनो संबायानो मथा मथि जों लों नोङो हा नों थालिर दङ नोंनियाव माबानाय आखासेयाव हरनाय हाख्लाना जायो मानोथ' इमान नांगौ होदलागोनसै इखो होदलानायावलाय माथो एसेबां बुरजा नांगौ खैदाल লাগে 30 piece তোর বউয়ে ভিডিও কৰি আছে না মই চাই থাকো
Hah? Oh, pulsa Timo. 50,000 follower. Boria. Boria. Instagramত পইচা পাই না নাপায়? নাপায় না? Instagramত পাই কিবা কৰবা লাগে তো এই প্ৰমোচন কৰলিহে পাই এনে নাপায় ডাইৰেক্ট নাপায় চৰকাৰৰ পৰা নাপায় মান দে जेला कम्बल जाबनो मोनो नालाय नायलाय न'निखौबो बा जि साफा जाबना दोनजोबदो कम्बल जाबना दोनलायदों नङाबा हस्टेलाव जाबनो मोननायखाय যাব बा अ इदिसो जाबनांगो नाबा आगोलो न'आव थानाय समायाव थिनबाबो मोनामोन दानाया मानो रोंनांगोथ' इदिनो एसे रोंना फैबाय नाबा अलराइट गाइस आङो बाजार साजार खालामनानै लाबोबाय बेनिफ्राय नै बाजारा जोंहा बेदरा बिजाबि दं ओइ नुवाखै मा बुस्थु इयो मिस्ट्रिफोरा लोङोना बेनिखायनो जों आरो मायबा गेलेनायसो नुदों आङो नै नुदोंना मा गेलेदो इसोरो ओइ मा गेलेदो आंनि गारि दोनग्रा जायगायाव साला मा न'इलाय आंहा मा गानो गेलेनाया इसोरनि ओइ जा उनखिजा गब्लङा इजा हाबलांगोन मानसि गोमलायो गारदि बेयाव साटारिं माखा दङ साटारिं माखासेखौ बख'जोबनांगोन सिङाव थांनानै नै जा सिंखि थांबावनांगोनसो बे रुम मोनसेयाव बेनिफ्राय ओजोंनिया जाहैबाय नै ओजोंनिया इदो एटास्ट इदो एटास्ट ओइ सिंखिजा गब्लं दङ सायाव गब्लं गैया नैनिया सायाव गब्लं दङ एसे बिदि बानायो आरो माने जोंहानि मिस्ट्रिफोरा ओइ हाबि जाबि सबजि राङाल' ताङाल'खौ जानो बायो ओइ माथो सायबायसो नों राङाल'सो माबादो नांगोन ना जखायदो सेरेबदो नांगोन जखाय सेरेब दोगोन ओमफ्राय नारजिखौलाय मायाव दोगोन ओंखाम दोनसै नारजिखौसो होनांगौमोन जखाय उल्था जादों नोंनिया घटनाया ओंखायनोथ' बासिनो माबाखौ अ बासिन दे माने दिनै नारजि जाहोनायदो नारजि जाहोथाराखै नारजि दोलो जाहोनांगोन कते কি এতে থাকে এখৰ থাকে ইমান ডাঙৰ বিছে কতে এই খৰামত আমত ও আমত উঠি ও ই থাকে দে নামাৰবি থাক ইকৰ ঘণ্টা হুলাবাৰীৰা নহয় দেখোন হুলাবাৰী হুলাবাৰী গাছৰ উঠে না উঠে আছে এতে ইউখৰ থাকিয়ে থাকে সীমা খাবা আহিছে সি তই কেনেকে দেখা পালি নো নাই এতে আছিল মেক্সই উঠি গেছি তোক দেখি গাছডালে দি উঠছি না পাতে দি উঠছি মস্ত ডাঙৰ আরে গিলা বানাবো না এইটো মান ডাইরেক্ট খাবো চাইনাত খাও দে যাওক এইফালে ৰাস্তা এটা আছে এইফালে যাই থকা আছিল মই নামৰো সাপ আজিকালি 900 টাকা উলিলে নেকি সাপৰ দিশতে কি কয়ে 930 টাকা উলিলে তাৰমানে সাপটো দেখে কি কোৱা নো ঘণ্টা মাথা কষ্ট কৰি দিব মানে পাৰ্ক গেদাৰ জিবুৱা ই থাকাबाय थायो माने जाहानिखि बारिखि जा एख' खाबा आरो खाबनायालाय न'आवबो हाबो थुफ्लङा हरो जाहानाव हाबाखै इसानाव हाबदोंमोन न'खायाव दाखालि बिमाया गाख्रबाय थानाया नायनो लिंहरदोंमोन इनो बिमायानो दैखो दाखालि नै नारजिखौ माबायदि सङो खोन्थाहरलाय आं फार्स्टआवनो खारैदो दैदो होनानै रुग्रोना लादो ओमफ्राय इखो पाक्रास मारिगोन बेनिफ्राय बेदरखौ एवगोन आलु दोननोसै होनदो ओमफ्राय गारलाना गन इखौसो गारलागोन ना नों बेदरखौसो गारलागोन इखौबो इयावबाबो गारला जायो इखौबो इयावबाबो गारला जायो आरो इखौसो गारलानांगोन नोङो थावआव होमबानियासो जागोन ओरैनोबाबो बेदरखौ इयाव गारलाबाबो थाव थांखागोन बेदराव इदिबाबो जायो आरो जायो दे जेरैबाबो
ओमफ्राय इदि सङो आरो आङो आं माने दिनैसो संदो ओमफ्राय मालायफोरखौ नुयो आं इदि संनाय ओमफ्राय नायनोसै माबायदि जायो रिजाल्टआ रिजाल्टआ मोजां जायाबा मा जागोन जानांगोन जानांसिगोन उपाय गैया फाय जिबु नायनोबा फाय हा अ ओइ दहासे ओइ थाइजौ गाखोदो ओइनि ओइनि Tunda nengah. Sampai. Ini. Ini. Oi, sudah ya, daukku. Ini daukku sudah. Sampai. Hei, buah sudah. Buah sudah ya, buah sudah. Oh, bau jibu bau. Mantang dong nusir, kotor pura mantang di sini. Harus jibu ngkar bau dong. Berapa? Nusle mana abdi oleh? Kandela pam? Kode. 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 Bangun ab. Nusukun. Bangun ahab. Apa? Goखाया जानांगो. बुजिबाय नै माबाया मा होनो इखो नारजि अमादो गोजा नङाबा नों माननाया ओंखायनोथ' जादों नङा दे इनो होग्रोनोसै कितिया खिनो नेगासिनो आरो माला जागोन होननानै सानदों आरो खिनो मोनसिगोनानो आरो सोरबा खिनोबो एसां मोजां न' नांलायगो इखो लुस्लाय न'आनो ओंखारगौमोन आरो रुमनि ओंखारगौमोन भगबान खिनो थाखाय इमान साफा न' 3000 जाबाय इथा आरो ए सिङावबो जादोंना एनथ' इथा 3000 जाबाय टटेल खिखोनो इमान लेथ्रा बुस्थुखौनो दोननो थाखाय इमान साफा टाइल्स बहायलायनानै दोननो गोनां जायो होनदोंना मानो होनबा मोनामो नालाय गोथै एथा खालामनांगौ आरो देन्जारलै बेखौनो दोननो इमान मोजां न' लुलायनांगौ इसोरनोनो मानसियानो मबा पाक्का न'आव थानो मोनबा हानि न'आवसो थानो गोनां जायो खायसेफोराथ' खिखौ दोननो थाखाय लेथ्रा बुस्थुखौ दोननो थाखायनो पाक्कानि बानायनो गोनां जायो उपाय गैयाना बानायाबा जायाना माने हावा थाङाना माने नों नङाबा बेसे बानायनो खेबसेनो खरसा खालामनानै बानायखाबाथाय नों खिबाय था आरो बेसेबां खि नङाबा नों बेसे खिनो हाग्रा बारिनिफ्राय मोनामब्रुंनो जों बोराय बुरैनायालागै जागोन ना जागोन फिसालायाबो बोराय गगोन फिसालायाबो बानायनायनि थाखाय इयावनो बोरायगोन फिसालाया अ बानायनांला इनिफ्राय टाइम जाबाय इसोरना माबा जानायनि नास्ता जानाय इसे माबा लोंनाय खस्थ' मावनाय मानसि ना लोङो जासिगोनानो मथा मथि बेखौबो जागायथ'ला एबार मोनानो आं नोंसोरनो खोन्थाहरदोंमोन ना बैसागोनि गेजेरावसो जागायनोसै बैसागोनि उनाव जासिगोन उनाव नङा गेजेरावनो जागायगोन नङाले बैसागो जेनेबा खात बिहु ना मा होनो खात बिहुनि उनाव अलराइट गाइस माने मिस्ट्रिफोरनो ओंखाम होखांबाय ओमफ्राय जोङो दा जोंनि फाला जों दा जानोसै ना गिदे फुङाव जानोसै इसोरो जाखांबाय जबाय दं इसोरियाव जानानै बेनिफ्राय दसे डाइलग मारिबाय दङ गय जादो बेनिफ्राय माबादो दसे जिरायदो रायलायदो बेनिफ्राय जों दा जानोसै जोंनि फाला जों होग्रोखांनानै जों क्लियार खालामबाय जों दा जानानै लानोसै गथ'खौथ' दहायनो जाहोखांदो जों सानै जाथ'ला न' ओमफ्राय जों जाग्रोनोसै दे अखा हालायलांबाय थेवबो गाराखै बर'खौन दिल्लीयाव थारमाने एराद नायना थांफिनबायसो अखाया फाइनेल लुक जाहांबाय सायाव सादो नामानो टेनसन गैला आरो ओजा करिडर थागोन नालाय ओजा डाइरेक्ट गाबैनो हागोन नंगौना फ्रुट खिनो हागोन मा गेलेदो सासेया मा गेलेदो ओंखाम ओंख्रि बोर' मोनाखै मा ओंख्रि संदों बयलार
ओमफ्राय फाजाया बयलारानो आंखौ संदो नोंसोरलाय आइयाय आंनि माबाखौ दोनग्राखौ देलायग्रा दोनग्राखौ बख'जोब्बाय थैबाय देलायग्रा दोनग्रा ओइनो बहा दोनजोबदि देलायग्रा माबाखौ गैलाहाय बादले गथ'आलाय बेखौ जानाय नङा हस्टेलाव दोनहैफिननांसिगोन दोनै नागिरदोंमोन रावबोआनो गैया हस्टेलाव ओमफ्राय लाबोफिननांबाय दोनैनो थांनाया बबा थांजोबदो ना मा होनदो मालाय सुथि थांजोबदो गासिबो न'आव बेखौ नोंखौ हस्टेलाव दोनहैफिननांसिगोन रावबो गैयाबाबो बेथ' उदपात खालामजोब्बाय नोङो आंनि देलायग्रा दोननायखौ ए सनाखौ बहैयाव मा खालामखो नोङो सनाखौथ' नागिर मखुइबा दोनसनगोन मोननाय नङा आगोलनियाबो आंना बिदिनो गोमाजोबदो बेनो गेले बखैबा दोनगोन मागोन यहाँ पर हम लोग बियर पीता है थट अलराइट गाइस जोंनिया प्लेन जाब्रबलायबायानो नै मुसलपुराव थांनो होननानै ओंखारबोलायबाय मायबा जानो होननानै इमान मोजां उन्दुना दंमोन आथुर लिंब्रबनानै दसेनो फैबायानो जोंनिया गोसोखांब्रबबानो जायो माने प्लेन बानायना दोनखाबा फ्लपसो जायो नालाय प्लेन बानायखाना दोनखाया आङो ओंखायनोथ' माने गोसोखांब्रबबानो जायो आंनिया माबा मोनसे जानो लुगैदो लोगो थांब्रबबाय एसे गोजानबो जायो नालाय नों जोंनिया माने 10 किल'मिटार 11 किल'मिटारसो जायो थ' बन्द जागोन ना जायाबा दा टाइमा अलमस्ट जाहैबाय जोंनिया 8:30 जानोसै 8:30 जाबाय 8 बारबायना 8 जाबाय 7 जाबाय बेनिफ्राय जों दा लोगो मोनहैगोन ना मोनहैया मोनसे हटेलाव थांखाबाय थायो नालाय जोङो मोनसे बे हटेलखौ जों दा लोगो मोनहैगोन ना मोनहैया नायनोसै मा जायो गिदिरबाबो मोनजाथाराखै नालाय माबाखौ मिथाइया बिदि फास्ट फुड मोनजाथाराखै नालाय पिज्जा दंना लाबनो होननानै आङो एसे माने प्लेन लादोंमोन आरो दा मा जायो नायनोसै ना थांग्रोना लानोसै दे आङो दै गारिबो सलायबाय दङ आरो मबाइलबो लानो हाया सासेया ब्लगबो नायनो हाया थ' मोनहैग्रोनोसै मा जायो नायनोसै उनाव देखा जाब बन्द जायाखै दे खोलायनो दङ जेनथेन मोनफैबाय टु अर्डार लायो बन्द खालामगोन टु ससमा गानलायना फैथारदो दिनै बा थिगबा मा जागोन नामा मा जागोन मा जागोन बिनु मिनु ओइलाय मिनु लाबग्रो ओइनि नाय दोनाय हा मिनु नायलायनासो जायो दे नाय हाय बार्गार पिज्जा जानो सेन्डविच दं खोमा सेन्डविच जाबो सेन्डविच दं सेन्डविच जायो जोंनिया आरो मम'सो स्टिम खालामनाय बुस्थुखौ जानांगौ ओंखायनो मम'खौ थारमाने माबा जाया बायदि मोनो आरो एसे मा जाया बायदि मोनो गेस्टिक जाया बायदि मोनो बारा गेस जाया मम' बेस्ट आरो जोंनिया प्लेनानो मिस्टेक जाबाय मम' मोनजाला नङाबा नोंनाबो सेन्डविचआ मोनसेल'सैनो माने एसे लेटदो फैनाय जाहैबाय नालाय बिनिफ्राय जोबग'जोबलायबाय बाखि दं फ्राइड राइस हाबिजाबिफोरा दं मम'आ जोब्बाय मम'आ थाब जोबोना जायो मानसिफोरा कफिफोरखौनो लोंसै बिनिफ्राय आरो मा बिदोंमोन आङो नानफोरखौनो जानोसै रल नान चावमिन बिहरबाय नङा रल चावमिन नों रल जागोन चिकेन गोजा ओमफ्राय जागोन मोनसे सेन्डविच सेन्डविचआ गिदिर जायो एसे मा बिखौ गिदिर लागि ओइ जा IPL सोलिगासिनो ओइनो IPL सोलिगासिनो नों लोंनायगोन इखौ दे लोंनाय गुसुसो दे कल्ड कफि लोंनाय दे गोथाव मायबा नों लोङा होननानैसो अर्डार खालामासै आङो मानो लोंनो हायलै लोंदान माथो लोंदो जों बिदिबा आं अर्डार खालामगौमोन ना मोनसे आं इदि होननानै सानाखै
Ale kopiaw ay sinanlap min sa sanda. Kung kopi na फायजे नांबाय चिकेनल' जाखायो जोंहा किटिया नुवाखै माबायदि जालांदों चिकेन जायै जायै चिकेन जायै जायै माबायदि जालांदों नै सेन्डविचआ नोंनिया दाङार बायदि Oh my god. जा मबाइला दोन र' जाथ'नाङा र' आं नोंसोरखौ फट' लागोन Matar gaya. द' ओंखायनो भाबिसिन टिभि नांगौ बुजिबाय जानो हानायखौसो बिनांगौ न'खथा बिनानै मा मिथिगौ नों सानदुच जाफेराखै नों सानदुच जाफेराखै मानो जाफेराखैलै नोंलाय गुवाहाटियाव जादोंसलै सानदुच मानो जायाखै सानदुच जाहोदोंस' नोंनो गुवाहाटियाव आं दहाय जाग्रायो दा नै मोनसे ओरैनो थासिगोन ना मोनसेखौबो बिमानोसो हरबाय आं बेसे जाख'नो आं आरो नान जाखागोन आंनियाबो दासो मोनफैबाय नै चिकेन कारि ओमफ्राय नान जानोसैलै भिडिअ लाबाय थालालै जानोसै जाग्रोनानै प्लट लांखानोसै साला जायामोन अर्डार खालामफिनना लानानै दायो न'आव जाहैनांगोन नोङो जाहैगोन ना नैखो रल मोननै आरोबाव माबा अर्डार खालामबावदोंमोन यासो जागोन होननानै सेन्डविच मोनसे जाना बेलथायखादों सिनायदों हा सेन्डविच मोनसे जानानै ओमफ्राय कल कफि लोंनानै बेलथायखाबाय दायो जागोन जाया नोङो दायो उखैबा जानांगोन नोङो बुजिबाय दायोथ' ओंखाम संखाया माया ओंखाम संखायाबा नोङो दायो उखैबाथाय बेखौनो जानांगोन बुजिबाय आंना जाजोब्बाय नै नाना गांसे आग्लायबाय बेखौबो लानोसै डन्ट वेस्ट फुड होननाय बायदि जायोना वेस्ट खालामनो मोनानो जानाय बुस्थुखौ बेखौबो जानांगोन आरो जों दायोबाबो जानांगोन औ उथिना जाबाबो जागोन दायो ना बेखौ बिसिनाय सोरनि मिथियालै जों बेफोरखौ फायथ' नाङा खिफिदोबा बाहेराव खिफि माबायदि खिफियो आखायाव नांलायबाय थादो जाबाय टाइमा 10थायानो जानोसै जों थेवबाबो बाहेराव दं माने जानानैनो लोंनानैनो लोङाखै देनाय जादोसो ओंखाम जानो बानानै न'ता खल्ल' जाबाय दा आरामसे न' फारसे थांनोसै बारखौबो एसे फायां बायदि मोनबाय थादों नायनोसै बारा फैयो ना मा जायो न' मोनहैबाय हामगौमोन बार फैयाबा हामगौमोन ओइ नुदोंना बिलाइखौ माबानायावनो मिथिखायो नै बेसे बार बारदै सेव बारदो आरो बारा थ' जों थांग्रोनोसै अलराइट गाइस गामिलायनो न'आव मोनफैबाय नै दासो बार अखासो फैगोन ना माथा एकदम बिराद बार सोबाय थादो जों मोनबोआसैदि बिराद भाग्य आरोना जों मोनबोआसै महेश्वरखौ जेराव लाङो बेयावनो बार मोनग्रा जादों माने बेनिफ्राय सोग्रोनोसै दे आं सोग्रोनि र' बहा दं साबिया न'नि साबिया बाकसाव मा दोनदो नोंलाय बाकसाव ओइ खावसेखै बखैबा दोनखो साबिखौ ओइ गोलैबाय गोलैजोब्बायलै मा कागज ओंखारजोब्बाय बुस्थुखौ दिहुननि र' दा जानांगोन ना टिकुवा रलनिफ्राय मानिफ्राय साला ओरैनो अर्डार खालामगासिनो साला रलनिफ्राय मानिफ्राय जायाबो मोनाबो नै अर्डार खालामगारना लाबोदो बिसोरो बोरो साबिफोरालाय आथिं सुग्रोनो दे र' दे बिदिबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ फोजोबलायनोसै आरो ब्लगफोरखौ नायनानै माबायदिया मोनबाय थादों दैलि ब्लगफोरखौ नायनानै माबायदिया मोनबाय थादों प्लिज कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोनखौ आं कमेन्टआव खोन्थाहरनो होदोंमोन ना दख'ना दखान होनांगोन ना होनाङा होननानै बे दख'ना दखान होल' फैबाय थादों कमेन्टआव दा मा मावनो मा मानो होनफ्लांनाबो लाबाय आङो मा खालामगोन मा मागोनसो जाबाय हा गिदि नायनोसै मा जायो नायनोसै माने आंथ' होनखाना लाबाय आरो मावनांसिगोन आरो मावनांनायालाय दे थेवबाबो बैसागोआ जोबथारथोंसै बैसागोआथ' फैबायानो एसे हाखु दाखु जाना दङ माने न'नि फारसेबो आरो माबानि फारसेबो दा बिजनेस सेटआप खालामनो होनबाथाय पटनो खालामनियानो मोजां आंनि थाखाय माने एसे टाइम लानानै खालामनोसै ना मा होनो रायजोफोर बिदिनोसै दा आरो लेट्रिनफोरबो बानायगासिनो ना लेट्रिन बाथरुम दे जाबाय मेंबाय लेट्रिन बाथरुमफोर बानायगासिनो ना दा हाख'वा जादों मेनेज खालामनो फैसाफोर लेट्रिना नांनाया 4 लाखनि बाजेट मा जागोन बानायनाबो लाबाय दा दिहुनाबाबो लासिं सिं
उपाय गैया दिहुनाबाबो आरो माबा जाजोबो दिहुनखाजोबो जि दिहुननो गोसो दिहुनथारनांगौ नङाबा बादामालि खाबाथाय बया जालाङो बया जालाङो बेनिखायनोथ' आङो दा जि थांबाय बानायथारना लानोसै होननानै सानबाय आरो ना बेखौ केकबाबो खिनो मोनसिगोन जनानै गसंनायबो खिनाय दङ जनायबो दङ उन्दुनायबो दङ नंगौना नों जागोन ना जाला दा ओइ माबाया दसे थानानै जानो हागोन नै गोलोन्दा गोलोन्दि उन्दुबायानो इसोर आरो दैया लायदो आं थांला खिन्थु नोंसो लायनांगोन दे बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनलायगोन दे बाय बाय